हेल' लोगोफोर, दाखालि माने लोमजाबाय एसे लोमजाबाय थानायाव माने सेलाइन लानो गोनां जादोंमोन आरोना। थ' बेयावनो माने आसानखौ बख'नो खोन्थाबाय आरो डक्टरफोरा। गाननो हायाखै दा गोरानो, दा नायनो हायो हाया हायानो, बिराद गोरा जाबाय। 지금 बरिया गेम दंमोन। हाराखै गुग्रु आखाया नै खेख्लेब होननाय बुंलायदों आबायानो नैया हाबायानो हायानो बख'नो नाङामोन जेबो माबा गैया, बख'नो खिथायो आरो हायाखै हायानो हामो जोंनि। हायो, माबा मोनसेखौ सोग्रोनांगोन सादारो। सायाबा हाराया हायानो। थाव लगायनांगोन, थाव होमबा थाव लगायनांगोन। गाबोन साबोन लगायगोन। बाय बांला गुग्रु गुन्थुर इनि नै आंनि आखायावनो हाबदो, नोंनि आखायाव हाबा आरो नों गावसो सन इमान गिदिर नाया मानो? मारै जादों नै हारायानो एसे मानो हारानि मारै जाजोब्बाय नै आखाया नै मोनसे नों बे हारायानो माबा खाबाय जानि हारायानो गोथौ जालाय दोनदोना। गोथौ जायाखै दे। नों गावनो सोसन होमबा आं सोनायाखै। गैलानो गैला, आखायानो सासोबाय आंनिया। एम मोनाखै आं नै फारखौ नैखौ नों सोग्रो। आइडियो तेल तेल वाला बटल फेक दो इधर, ऑयल बटल दे दो। हाँ। थावनिबो होनायखौ जानो सबसे बारा गिनाय मोनो आरो आंखौ सोरबा खोन्थादोंमोन प्लास्टिकबो गानना प्लास्टिक गाननानैबो गाननो हायोनो। औ। ओरैनो नास्लाबा हाबानो सायो आखायाव, नों ओरै मानो नास्लाबनो हायो? इदि होना नै होना नैखौ नैखौ अ। र' सायाखै, र' सायाखै, सायाखै, मानो गिदिर हामसोदो? हानि बे सायो, मस्थ सायो। आरे यार इगिदिमोन बोरै पार जाहोनाय नांथाना लाले दे, आं हमथाना लानो नैखौ दानिया नों उनथिं आ बुजिया देखा देखा। खालि नै नैखौल' पार खालामनांगो। आयो आयो। लोगोफोर नाय बेसेबां डिफिकाल्ट, सोनायाव नै आसियाना नै आसियाव नांथायो आरो नै आसिखौ पार खालामनो हाबाथाय माने गावनो थाङो आरो। नै आखाया आगोलाव जि गुरै आरो थायोना। नैलाय नै मोनसेखौ जोंनिया सोखा। माबा मा होनना बुङो इखो? नै नैबेथ' हि सुबाथाय आखाया गोरा जायोनो न, माने ओरै सेबनाया ओरै सेबनाय थाङोना, आखाया गोरा जायोनो। एबारबो नोङो नै आसिखौल' पार खालामना ला। औ, एख टेनसन गैया। मानो टेनसन गैया जालाय? बे हाबाय, टेनसन गैया इमान बोयो। आচ্ছা, नैखौ पार खालामना ला। दे सो, नों सोदो मानो। आं सोनो हायो, साबाबो गाख्र'ना नों आया होनना बुंनायनि आरो बोरैबा नों लैथि प्लास्टिकआवनो मेरायना थाबाय। आया, थैबाय थैबाय। थैयाखै दे, थैयाखै, मोनबो जायाखै, हाबबाय जों। नै नैया आखाया नै नाय माबा हाराया नाख्रे जाबाय आंनि। मोनबो जायाखै दे। नुद' हिनजाव मानसिफोरा मा मा गाननांगो नुद'। गाननांगौ माने आंलाय मबा बुंदों नों गाननानै? आंथ' बुङो गाननाङा ना, बेफोरखौ गानबाथाय आंनि बेसेबां थाखा फैसा खरस जायो, बेयाव बेसेबां थाखा खरस जादो, जाय जाय खना गानो इसोर मिथिगो दा अरिजिनेल ना डुप्लिकेट नुनानै गम मोनगोन। आरो नैलै आसियावबो आसिथाम गानबावदोसो नै आंनियाव, ना आसियाव आसिथाम दोङो, ना आखायाव खना दोङो, ना गन्थं नाफुल दोङो, नै एख गैया। आंनि इमान खरस गैया, मिथिबाय? नोंनाव गन्थंआवबो दोङो, खामायावबो। ना आं गानदो नाय, आं गानदो। आसियावबो दोङो। आं गानदो ना। आखायावबो दोङो। आं गानदो ना, नोंनियासो मालाय आयु गोलाव जायोनो गानबाथाय, आं गानना आंनिया एख लाब मोना। थगायफ्ला। नोंनियासो। थगायफ्ला साबा सामफ्लानानै आंखौ हांजि सुहोबाय थायो दैलि दैलि। दाय नै आसान गानबा आसिथाम गानबा आयुआनो गोलाव जायो होननानै। उल्था जाबाय ना माबा? ए, उल्था जानो। आसा जायाखै न? दोनो साइड सेम यार। लोगोफोर बागे माने एकदम गारा जाबाय आरो ना आखाया, ओमफ्राय नैखिनिया फिसा आरो ना, थ' नैखिनि सोनो गारनाया आंनो गोदोर नांगो, उनाव नैखिनि मोनफायबाथाय उनाव हलं थलं जायो, मारैबा हलं थलं जायो आरो ना। थ' आरो नैयाव हलं थलंद्राय गानबाबो माने मोजां नाङा आरो, मारैबा नाङो बाराद्राय बांद्राय गोदोर गानबा। ओंखायनो एसे खस्थ' खालामनानैबाबो नाख्रेबनानैबाबो एसे फिसाखौनो गानो आरो ना। आखाया फिसाखौनो टाइट जायो। गानबाथाय खामानि मावबायाबा न' स' लिरबायाबा खानसि हि सानसि सुबानो सुबाय थाबाय सबसे थाबा बारा आखाया टाइट जायो। हि हि सुबाथाय आखाइफोरा टाइट जायो आरो गोरा नि जायो। इमान ओलोर ओलोर बारदि बाब्बाओइ, दिनै ड्रेसफोरा खम ओलोर ओलोर सुनांगौ। नोंसोरथ' बाङालि नङा, मानो खमखौ आसान गानो होननानै। हाबा जानाय मानसिफोरा गानो, लोगोफोर जाय जाय हाबा जायो। नङालै, बर'फोरनि जोंनि मानसिफोरा नङा, सोरबा हिन्दी मानसि ना माने सोरबा मानसि आरो हिन्दी सोनो हिन्दी मानसि नङाबा बाङालि मानसि जागोन आरो इगिदनि सोरबा बुंदों आरो नोंसोरथ' बाङालि नङा, मानो खमखौ गानदो, बाङालिफोरासो खमखौ गानो होननानै बुंदो। जोंनिया जोंनि जोंनियालाय बर'फोरा गानखायो आरोना, लोगोफोर, जोंनि बर'फोरा। मानसिफोरा हाबा जाबाथाय गानखायो आरो खंख' आसान। Hello guys, happy Holi once again. आरोबाव हलि। हेपि हलि, मानो होनबा दिनै झारखण्डआव दिनैसो। दिनैसो मेन हलि, झारखण्डआवल' नङा, जोंनि आसामावबो दिनैसो मेन हलि। थ' दिनैनि दिनाव हलि गेलेयो आरो जों मियानो हलि गेलेबाय। मैयाबो गेलेबाय, ओमफ्राय आरो? बियो फुङाव दिनै अखाय आरो ओमफ्राय नै दा अफिसाव मोना थांबाय। मोना मोना मोनासो गेलेयो आरो ना नैयाव। हे बेटा, देखो बेटा को भी लगा दिया हमने। Hello my dear, how are you? Fine है ना? तो ऐसे नहीं, थोड़ा सा धीरे धीरे करके। तर धीरे धीरे गया भी उन। ऐसे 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 लगा तो फोथा लगाए भाई, बस सुंदर सा ऐसे थोड़ा सा लगा दिया। स्टाइल लगायना होबाङाय। ओ बरे स्टाइल तो लगाइबाय र नै। नोंनिया जेरै मेरै लगायनो रोंथ्रा। गुलालाला ये वाव, माबायदि नांदों लोगोफोर? ये। नांगौ नामा? खामाथिना। नोजोर होनांगौ। अ बारा फोनादि बाराफोरा होमबा स्किनफोरा लेथ्रा जागोन ना लोगोफोर, नङा होमबा? ओइ बाबारे बाप, पुरा दे दे क्या। बायल फोननांगो। आं इखौसो नांदो। दे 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 हर होमबा। गं गं सलाखौबो गुफुरसो गानना। लोगोफोर नै बाजैया इथिबो होबाय इथिबो होबाय इसिनि फोनाथ। Thank you. Okay. गुदलुनो फोनो। कुदलुनो बेटा ना आज बेटा बेटा बेटा। वाओ my dear, बहुत सुंदर लगे आप। अरे करते हो यार, इधर आ जाओ बेटा। इसको टीवी बीवी टीवी चाहिए, हमेशा टीवी चाहिए बेटा। थोड़ा तो होली खेला करो पापा के साथ भी। आप खुश? आप खुश हो गया ना? लोगोफोर गेलेबाय आरो दिनैबो साननै साननै गेलेबाय, मैयाबो गेलेबाय दिनैबो गेलेबाय, मोजां नांबाय आरो गेलेनो। मा बाथ्रा बुङो? बहुत सुंदर। मा बाथ्रा बुंनांगौ? बहुत अच्छा लग रहा है। हैप्पी होली लोगोफोर, हैप्पी होली। एंजॉय खालाम गासैबो। चलो सबको हैप्पी होली बोलो बेटा इधर। Happy Holi guys. Happy Holi guys, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi guys. लो खाओ पियो मजे करो। तो लोगोफोर स्प्राइट लाबोदो, स्प्राइट लोंनि और दानि बेटे। हलि गेलेहांबाय, गेलेनानै मेंबाय नालाय। बेटे बिराद लेस पसन्द खालामो आरो बहुत लाइक खालामो लेसखौ। थ' लेसआ मोजां नङा, थेवबो बिबाय थायोना, उपाय गैया, होनो गोनां जायो अर अननानै आरो। बा फेनानै। चलो चियर्स करो। Cheers. नों गैयाबा दा आङो स्प्राइटनि जायगायाव बेलेग लोगो सासे लानानै। आं जानो होआखै। नों जा बेयो बेटा my dear. लोगोफोर। स्प्राइट चिप्सजों बहुत टेस्टि जायो, बिराद गोथाव जायो लोगोफोर, खिन्थु उदैनि थाखाय हामा आरो फेटनेसा बारियो, केल'रि बहुत थायो स्प्राइटआव, सुगारा बारा थायो आरो। दा लोगोफोर दे जाखांबाय लोंखांबाय हरैबो गेलेखांबाय, नै सासेया माबा दाबो उथिया। आयु भाजा संनायाथ' आरे बेदर संनाया आं मानो संनो, नोंसो संगोन। बे साननैसो बिनि बेदर संनायखौ जायै जायै आं इनि संनायखौसो गाहाम मोननाय जाबाय। संबाय आरोबु आं जगार खालामनानि सामब्राम हाइजें देनानै होनि होनानै नोङो संफै। नै खासे मा मामबाय दालाबाय थादों नोङो, मानो मामबाय थादों मानसिया? मोजां मोनदों आं। बे फुंदों बे साननै साननै मानसिया लोमजाबा हामोसो। जासोना लादों आरो। जादों मानो जादों बिजि लादों लोगोफोर, कैसननि बिजि लादों आङो। नोंबो मानो कैसननि? 1600 थाखा ना 1600 ना 1800? 1800। 1800 थाखानि मोदोम ओंखारनाय बिजि लादों लोगोफोर। माबा मा होनना बुङो हिमग्ल'बिन थै गासैबो बारिनायनि आङो 1800 थाखानि बिजि लादो। माथो माबा मोदोम माबा मा होनना बुङो हिमग्ल'बिना बारिदों ना बारिखौ खोन्थारोङा, खिन्थु मोदोमासो भेर भेर ओंखारदो आरो। मा बुङो हिमग्ल'बिना बारिदो आरो, बिदिबा मुथि जाबा हिमग्ल'बिन थायो आरो। नै लोगोफोर बोराया जोंहा ओंखाम संनाया ओइ नै माबाखौनो ससमाखौनो माबानानै गाननानैसो ओंखाम माबा फ्राय खालामदो बेदर। उपाय गैयाना लोगोफोर, नलेबा मेगनाव जुदि हाबनाबा मा जानो? थावा। मेगनाव बेस्टार नाबा। हिनजाव मानसिखौ नोंसोर बुङोना जिन्दगी बरबादखा। ओंखाम संनायल'नो नोंसोरो एसेबां माबा होननाया नै नोंसोरना दा नोंनिया मा जाखो ससमा लालायना संनांबायना। जों हिनजाव मानसिया नाय बोसोर बोसोर माने थैनायाव लासे सङो हिनजाव मानसिफोरा, ना ससमा लायो ना हेलमेट गानो। नोंनियाथ' हायोबा हेलमेटबो गानगोनसो दा। नोंनोबो नेक्स्ट टाइमनि कारने आं ससमा बायना होफैसिगोन। एकदम जिदा थाव सेरोना, थाव सेरनाय टाइमाव गाननो गाननो ससमा मोनसे बायना होफैगोन। थावा बेसार ना बे लोगोफोर, थ' मेगनाव नांबाथाय मेगना गाज्रि जानांबा सेस लाइफ बरबाद। बेनि थाखाय आङो थाव एरनाय टाइमाव गानखायो आरो ससमाखौ। लोगोफोर नै मे माबायाबो थाव बुस्थुआबो थाव बुस्थु माने जानला मानला माबाया बेदलाया आरोना, माने मालाबा एकदम नै मेगननि जिङावनो बेदलाङो, एकदम मेगन सिङाव बेदलाया दै। दिनै लासे रावखौबो मेगन बेदलानाय खोनायाखै बिदि। इसोराबो मिथिगो माने लोखि मायाबो मिथिगो मायाव बेस्रानांगो, माने आखाइ गोदना खावलाय गुस्थि नै माने मेगननि जिङाव लासेबो बेस्रायो आरोना, खिन्थु मेगनाव नाङा दै रावनियाबो। थेवबो सेफटि फार्स्ट गिनाय बाय थायोथ' लोगोफोर, मेगनाव जुदि बेदलाबनाबा जिन्दगी लाइफ बरबाद। थ' लोगोफोर आं नै बेदरखौ माने बेदरखौ बोरै संदों आरो ना, आङो बेनि थाखाय नै सामब्राम बानलु माने टमेट' ओमफ्राय बेफोरखौ माने देनानै बेनो रेडि खालामनानै होनायदो आरो आङो। बाराया सङो बुरिया आराम नाय जनानै मागोदै ओरै बाराया खांसि सुबायादै मैगंबो संदो आखामबो संदो, माला बुरिया आरामसे जना मैगं हाबायादै। यही जिन्दगी है हमारा। नङा बिदि नङा आरो नै बेयो न'मा न' थायोब्लाबो एन्ड अफ दा माने जोबथायाव आंनो। खालामनानै साफा खालामफिनग्रोनांगौ। हौवा मानसिफोरनाथ' जाखाया नालाय खान्थि सुब्लाबो माने आखाइनि बे दैया दै थबथिंनायखौनो जेथिं मिथिं थबथिं होजोबना दोनो दैखौ। बेफोरखौ साफा हुगारनांगौ आङो जाखांबा। बे मोनसे आरो काम ओंखारो बिसोरनिया। हौवा मानसिया जुदि इसुङाव हाबबा बे मोनसे काम ओंखारो आरो जानला मानला जेथिं मिथिं दै खोलैगोन। खिन्थु मानसिया इयो बिराद डिसिप्लिन खिन्थु दै बिराद डिसिप्लिन एकदम माने। खिन्थु बै दैफोरखौ माबाफोरखौ बेसिनफोरखौ मोजां सुस्रानो रोङा आरो साइड साइडफोरखौ खान्थि सुनायनि साबोननि फेनफोरा गोलैना थानायफोरखौ बेफोरखौ मोजां सुस्रायनो रोङा आरो। अच्छा ये बनाने है। लोगोफोर नै जोंहा बर' सारा आरो दिनैबो बेदर संबावदो। नायनि मारै जादों एसे नामसाखौ देखायसन खेबसे। रुको। इदिनो हमा मानो बे इदिनो हम। अरे तुम यार, तुम भी ना यार, कहाँ से किचन में तुम पता नहीं है पीएचडी करके आया। क्या हंस रहा है? वाह लोगोफोर, इस राम बिराद टेस्टी यामिखा, एकदम गोथावखा। नोंसोरो खम जाबानो जाबाय, आं बुरजा जागोन। वाव, नों दिनै आसिखौ खैबार अरसगोन हिसाब गैया। All everything is okay. निया सानजौफुंनिया नोंनिया संखायाबाय बाबदो। बोराया बेदर संदोंमोन आरोना, मारै जादों नै जानानै नै खेबसे। ठीक नहीं। हमदो बोराया गोथाव जादों। हामदो। जालायबाय बा, जों जाग्रोनि। जाखांबाय नोंसोरो? जाखांबाय नोंसोरो? आइमोन फन हरदो। जों ओंखाम जाग्रोनि। अके अके, जाओ।